खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दायो बेरायनो थांदों जोङो बहा थांदों जोङो दायो बुंलाय दायो नोंथांमोना नायलांबाय थानो हासिगोन जायगाफोरखौ गारियावनो बेरायगासिनो जोङो नै बवा जा मोजांखा गुवाहाटीनि लामाया ओरैबायदि आरो ओरैबायदि जाम जायोना फाग्लासो दैसा जिं जिं आरोना दै जिं जिं लामा दं। हाइकर्ट तिनिआलि मोनफैबाय लोगोफोर नै ओमफ्राय नैबे हाइकर्टनि पार्क एसे फिसा दङ आरो पार्क बेयाव ओंखारला जोङो जेरावबो ओंखारा जोङो गारियावनो गिदिंबाय थागोन। जों गिदिंबोफिनबाय लोगोफोर बेरायै बेरायै जों ओमफ्राय दायो फैफिनबाय जोङो रुमाव। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय लोगोफोर।